खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ जाहैबाय जोंनाव दिनैहाय एकदम स्पेशल आलासि फैनो नागिरदों आरोना स्पेशल आलासि फैनायाव ब्लग बानायालासिनोथ' थानो हाखाया नङा होमबा बिनिखायनो आङो दायो गासिबखौबो संखांजोबनायनि उनाव रेडि खालामखांजोबनायनि उनाव दा आङो इन्ट्र'खौ लागासिनो आरोना बिसोरबो मोनफैसिगोनानो फैगासिनो दङ ओमफ्रायो सोर स्पेशल आलासि फैनो नागिरदों नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो मिथिगोन आरोना नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ जोबजासिम आं गासिबो आलासिफोरनि थाखाय जगार खालामखांजोब्बाय आरोना जानाय लोंनायफोरखौ ओमफ्राय दा फैबाथाय माने बिसोर फैनोल' नांसिगौ आरोना नायलांबाय थादो नोंथांमोनाबो जोबजासिम साखो साया बाजैनि लासाया गैला लासाया दङ गासिबो मोनजोब्बायल'सै ओमफ्राय ओंखामल'सै कुकाराव गुदुं गुदुं संना होगोन होननानै गुसुबा गोथाव जायाना जानो नानि हा इबो मोनदोंना गगा बिमाबो फिसाबो मिनिगासिनो या जानो हाग्रा जाबाय इयो जायो दानिया नै मोनथाम नङाबाबो नांथागोन मोनसे नै लोगोफोर आङो माने आलासिफोरनो ओंखाम होनोसै आरोना आलासि जों दा उनाव जानोसै हौवाफोरनो होग्रोनोसै आरोना बिथिंजा आङो बेखौ गरसि भाजा एवदो ओमफ्रायो मैखुनजों मटर ओमफ्राय नैबे फान्थाव फ्राय ओमफ्राय दालि बेनिफ्राय नैबे जाहैबाय पनिर ओमफ्राय आलु पनिरजों आलु नैबे बेखिनियानो आरोना निरामिससो जानो होननायखाय आं निरामिस संबाय आरोना गासिबो फैजोबदो नोंसोरो बाबुमोना फै नैयाव फै जा निरामिस जाबाय किन्तु बाबु आबैया बादोसो ना हो आबैया बादोथ' ना नाय बाबु हा मोनथ' ना एबारसो नुदो इयो मबाइलनि लाइट जोंनायखौ बाबु सोरजों बाजादो नोङो आबै बाबु हा गथ'आनो मिनिनाया हाथाय रज'बाय र' इनिया नै लोगोफोर आङो दहाय बुंदोंमोन ना जोंहा स्पेशल आलासि फैनो नागिरदों होननानै बिसोरनो आरो स्पेशल आलासिया मा होनो सानि बिबनांमोनखौ लाबोदों नालाय ओमफ्राय बिबनांमोनखौ माने हौवाफोरखौ जाहोग्रोबाय आरोना ओमफ्राय दा जोङो जानोसै आरो बेनो आरो आंना बाजैयानो ओमफ्राय बाजैया आंना एसे बेमार जागासिनो बेमारा बेनो आरो गगा मोननाय गुजुनाय थान्दा आंहाबो बेसेबा गोबाव जानानै हामखांबाय दासो ओमफ्राय सिगांनि ब्लगफोरावबोथ' नुखादों बाजैखौ जोंहानि आंनि स्पेशल बाजै आरोना बियो एकदमबारे ओमफ्राय आरो नैबेखौथ' सिनायखागोन जारौखौ नोंथांमोना मानो होनबा चेनेल दं जिहेतु AS बिजावजालि बे चेनेलनि अनार बिनिनो असे बिनानाव आरोना बाजैनिनो असे बिनानाव ओमफ्राय असे बायदि नुयोना नुवा नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरलाय बेयो बिब' बा आंनि बाजैया बिब' ओमफ्राय नैबे बिनानाव आरोना असे बिब' बिनानाव बिसोरो ओमफ्राय दा निरामिसखौनो संजोब्बाय आरो दा जों जानोसै साथामजों बिराद गोबावनि उनाव लोगो मोनदों दिनै ना ओमफ्राय बे टाइमाव नोंसोरनाव थांनाय टाइमाव लोगो मोननायानो आरोना लोगो मोनखायाखैमोन बेनिफ्राय खिन्थु बाजैखौ मोनदों आरो लोगो दाखालि सालबारियाव फैदोंमोन नालाय सालबारियाव लोगो मोनदों खिन्थु जोंनाव फैलायासै आरोना बेलेग मोनसे खामानियावसो फैदोंमोन नालाय ओमफ्राय इखौ बिराद गोबावनि उनावसो लोगो मोनदों बेसेबा गोबाव दिनैसो लोगो मोनदों बिराद किउट खाना आंना लोगोआबो बाजैयाबो लोगोफोर दा ओंखामा गुसु जाबा गोथाव मोनजानाय नङा जानोसै नालाय फाननोसै दै गुदुङा दे लाबदो माबार र' आं ओंखामखौनो हाथारला बेखायनो आथुर बिबाय आं नाहि नोंहा आंखौ उखैखाबाय फैनायालाय आंबो
फुङाव जानो होननानै आं जायासै आलासिनावबाबो आथुर बिखायो आङो नोंनि बार्थडेआव मार्चनि कन्ट्र'आव आंनि बार्थडे नङा दा फेब्रुवारि फैगौ मायाव आंनि बार्थडे नङा अ मास मोननैलाय बार्थडेआ बैसागोआ मास मोनसे बार्थडेआ मास मोनसे दा फेब्रुवारि ना मार्चआव आंनि बार्थडे नोंसोर आंनि बार्थडेआव फैगोन दे इसोरा मोजाङै लाखिबा फैनांगोनहाय फैयाबालाय सोर फैगोन नोंसोरनो स्पेसियेल आलासि आंनि लाइफनि इसोरा मोजाङै लाखिबा फैगोन रानगासिनो सासेया फाजाखो दानाव जाय जाय फैयो खामानिसो मावनांगोहाय गरसिखौ जायोना जाया नोंसोरो जाहाय इसे नामा आं जायो नङा ओंखामसो होननाय आंनि खायफा जे प्लेटआव होबाय आं जेराव होनोसो ओमफ्राय मा दंबावो नै फान्थाव नायो फान्थाव ओमफ्राय गरसि इनो जेबो गैया फान्थाव गरसि ओमफ्राय नैयो पनिर रानखांजोब्बाय गैला पनिर आलु बेनिफ्राय माबा ओमफ्राय पनिरजों आलु ओमफ्राय बानलु बाथोन दालि ओमफ्राय गरसि भाजा फान्थाव फ्राय गोथाव जायाखै बायदि मोनथारबायहाय आङो गोथाव जादों मैखुन इसोर ओंखाम जानाय टाइमावसो लाइन थांबावबाय नायनाय साबा दाङा जाथारबाय दै ओंखाम ओंख्रिफोरा हले मोजां जायासै जानला मोनला जाथारबाय नोंसाबो निरामिससो जाबावबा नङाबा आङो दाउ बुथारनो होनो सानबाय बिदि जानानै आरो मा नांबावगौ थेवबो नोंसोर इमान गोबावजों फैदों मासे मोजां जेसेबां थांबासो मोजां मोनो नङाबा खोमसि खोमलाव मोनाखाबायबो मोनानायालाय पनिरा माबायदि जादों बेसेबा गोबाव संदां जोंनि पनिरखौ नङा बिमानि संनाय जाबाय थायो मोजां जाबाबो थारमाने आं बारा मोजां मोनखाया नालाय पनिरखौ नङा गुसु जाबायना बुस्थुफोरा गुसु नंगौ नङाबाबो बोरैबा गाइखेर मोनामनाय मोनो आं बोरमा गाइखेर मोनामनाय मोनो पनिरखौ खायसेया मोनो दे आं खम मोना नोंलाय न'आव जानाय माला इनि बिदाव जालिखौ होनदों आरो ना नोंथांमोना सिनायनाय नङा ना ओमफ्राय दा बेबोथ' आंनि भिडिअ नायखायो नालाय आं दा मोनसे बुंहरनोसै सिजाया दा नायगासिनो दङबाथाय बिजाव जालिजों एखे लेगेनो फैबानो जाबाय आरो ना आलासि जानो जोंनाव जों फैग्रोनाय गाबदो गाबदो माम जादो नायथ' ना बिदिबा गाबगोन नामा बिमाखो ना पनिरखौ एसे दङ माने आङो मा खालामदो हारसिं नालाय माहियाबो एकदम बेला जानासो फैदो ना आङो गरसिखौ एवग्रोदो ओमफ्राय मैखुनखौ एवना दोनदो दहाय मालाबानो फुङावनो 11टासोआवनो उनाव पनिरखौल' लास्टआव संदो नोंसोर फैबा दहाय संबाय थादो होनबा दा नै गुसु जाबाय मा मैखुन होबाय मैखुनालाय हा ओमफ्राय आं बोरै होनना बावदो मैखुन होननायखाय आं मा फानदो मा होनो मिलिम गैयि मानसि आंलाय एसे फार्स्टआवनो एवना दोनलायबावदां मा मैखुनखौ होनो बावबावोब्रा आङो नङा ओमफ्राय आं बोरै मैखुन होनना बावो होनाबा बावनाय बुस्थुखौलाय संनो लाबोदो आलासि आं नोंसोरनि थाखायसो स्पेसियेल लाबोदो बावलायबावनाय आखाइजों होनोसै आं हरसिबाय दे दा होनसै नोंनो हासारनि माहि नों लाबना लेखय नांला मैखुन भाजा होनो बावदो आलासिया जोंनो बोथिसे जमा जाबाय जोंहा बिबाजै बिबोनां लोगो ओमफ्राय फुल लेव नुदो आरो ना भिडिअआव आंना केमेराया बारा मोजां नङा इ मोनसेया नङाबा मस्त सुन्दरि खाथार बियो थांसिगोन आलासिफोरानो हर थानो होबाय आङो हर थायानो बार्थडेआव फैबाथाय थादो टाइम बुरजा लाना फैनानै इसोर थांग्रोथोसै दे मा ना बाबुनोबो हर फैजेननाय ओइनो सना लाङा उन्दुना उनथिना लाबा ओइनो आंलाय अबाव थांखो होनना सानदो जना आबौसो नाथ' ना साइकेलाव जि मोजां मोनो इयो बाबुआ थौ थांसै ना आथुर जाबाय मोनाबाय दे
थौ फिदिं गारिया फिदिं नोंसोरनियाबो हनै फैसाया खोलैनोसै बाबुआ थायानो हर थायानो एबार फैबा थाथो आबो राजा नै नै आबो नै नै टाटा नों मबाइला iya आखाइखौ नायनाय टाटायनो दा माबाया दादाया टाटा थांफिगोन नै माला लोगो मोनफिनगोन मिथिलायला थां दे थां dek थांनो दे होमबा गासिबो बाय बाय बाबु दे थां बाय थांबाय मोनालाय लांबाय ओंखाम जाहोनायावनो मानायावनो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोन बयखौबो थाबैनो लोगो मोनफिनगोन स' दिनैनि थाखाय बाय बाय बयनिसिमबो